दुलाय बर' फरायसा आफादनि थाखाय दिनैनि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रायाव बिटिसि गोरोबथायाव एबा बै समनि सोमावसारनायाव बिहोमा दंनाय गैयैखौ लानानै आथिखालनि लाइमोनफ्रा बेखौ बिसार खालामनो रोंद्राय जानाय नङा होननानै जों फोथायो। मानोना दिनै बिनि सायाव गोबां रिसार्च जाबाय। बिनि सायाव दुलाय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, बिटिसिनि गोरोबथा जाफैनाय आरो गोबां बेवहाय जि एबसुनि बिहोमा आरो एबसुनि मदद आरो एबसुनि बाहाय जि रल बियो बै समसिम बिटिसि गोरोबथासिम एबसु आरो बिएलटिनि जि मोनसे गोरोबनानै खामानि मावनायनि जि मोनसे थासारि बिनि बेलायाव दिनैनि लाइमोनफ्राबो बुजिद्रायनाय नङा, भुल बुजिनाय नङा होननानै जों सानो। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा नंखाय बाथ्रा बानसावनानै जाहाथे जोंनि लाइमोनफोरनि गियानखौ जाहाथे गुबुंले खालामा। मानोना बेयो मोनसे जारिमिन, बेयो मोनसे हिस्ट्रि, जाय समाव बर' माहारियारि बादनि मोनसे मर्यादायाव बिटिसि एकर्डखौ बिएलटिनि मर्यादाजों बे गोरोबथाखौ सहि होनाय जादों। बेखौ जों बयबो मान होयो आरो दुलाय बर' फरायसा आफादाबो बेखौ बरायनानै मान होनानैनो जोंनि जे आलादा रायजोनि सोमावसारनाय बेखौ खौसेयै बनरगावनि जि कनफारेन्स जादोंमोन बेवहाय मोनसे रिजलिउसन लानानै बिटिसि गोरोबथाखौ बरायनानै मान होनानै इन्टारिम सरखार दानायनानै बावहाय ज'यै बिएलटि एबसु मदद होलायनानै एकर्ड खालामनानै बेखौ पुर्नांग भाबै 6 सिडुलावहाय मर्यादा होनायनि थाखाय लकसभानि एमपि, राज्यसभानि एमपि उर्खावगोरा ब्रह्म बे गासैबो बिथांमोनहा एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो गासैबो सावरायनायनिफ्राय लानानै गोरोबथा खालामनायसिम बयहाबो बिहोमा दं होननानै जों फोथायो। आरो बेखौ दानि लाइमोनफ्राबो बिथांमोनहाबो एसे नायबिजिरना नायनांगोन आरो बिनि नंगुबै बाथ्राफोरखौ बिथांमोना निसय संदानगोन होननानै जों फोथायो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।